बिदिनो जों 12 जनमोन। 12 जन। बिनि सेकेन्ड बाराव 16 जन जादों। 16 जन जादों। आरो थामथियावहा 135 जनमोन। ब्रह्म चौधुरी मोना जोंनि राङापारायाव फैनायलाय जोंनि बर' हारिखौ किसु खोथा बुजायलांबाय, फोरोंलांबाय। जोंनि बर' माहारिहा बा जोंनि बर' हारिहा मोन्थाय दङ। रायजोफ्रा बेखिनि ओनसोलनिफ्राय बैखिनि ओनसोलहा ओंखारसिम जोंनि मोन्थायखौ सिफायनानै मोनजागोन। आरो जिहेतु सरकारनिफ्राय जों मोन्थाय दङ हिसाबै रायजो राजाफ्रा बेयाव बहुतखिनि खम जादों। आरो जायखिनि माबा मेम्बार दङमोन बे मेम्बारफोरखौ बिथांमोनानो फोरोंबाय जे रायजो नागिर बे सनहा बे रायजोफ्रा जाहाथे जोंनि बर' मालाय हारिनि अनगायै बर' हारिखौ नोंथांमोना गथायनो सेस्था खालायनानै बिथांमोना जों बिदि जाहैबाय। बहुत दिनबो जाबाय। खिन्थु नोंथाङा मोनथिनाय हिसाबै आंनि मोनथिनाय हिसाबै दा खाथियावहा ओरै दा जेनेबा आंखौनो आं गाव बुंना लानाय जायो। आं जाबाय सासे भुगेश्वर महिलारि। आरो जेनेबा नै लोगोआवनो दंफायो टुका नार्जारि, ओमफ्राय मंगलु बसुमतारि, बेनिफ्राय सिंगाराम बर', बेनिफ्राय बरगांनि, जों बान्दरमारिनि, किसुमान बाहुमारिनि, किसुमान नैबे खेलमाथि बेबायदिमोन आरो जों हाग्राखौ दाननाय जादों। बे समाव माबायदि खस्थ'यै नोंथांमोना दाननायमोन? जोंथ' खस्थ'आ द्लाम खस्थ'। बै समावहा जों बे 10-12 जन जेनेबा 12 जन मानसिया थांलाय फैलाय महा थास' थरन गायलाय थांलाय, बिदिनो लोमजानाय साजानाय मेलेरिया बायदिसिना निम'निया, बिदिनो मास मोननैसो थालाय आरो थांलाय लोमजानाय साजानाय बिदि थिथाफि थानो हायामोन। अनेकथा खस्थ' भुगिनानै नै दा बर्थमान सोलिबाय थादों आरो। बै समाव मोसा लख्रा मैदेर बेफोरजों खस्थ' भुगिनाखै नामा नोंथांमोना? बै समनि खस्थ' भुगिनाय बहुतखिनि खस्थ' भुगिदों जों। बुथार जादोंबो जों। मैदेरजोंबो सुथार जादों। आदसा बेफोरबायदि बे हाग्रा बिफाननि बा हाग्रा सलायगिरिफ्रा बिथांमोना फैनानै बादा होयो, बहा एभेकसन खालायनो ओंखारो। बहुतखिनि दुखु जाबाय। जेनेबा बेहाय रेन्जारबो फैयो। जेनेबा रेन्जारनि नामा अनन्त भुइयामोन। आरो बिदि फुलि दंफां गायग्रा देखायग्रा हेड लिडारानो जाबाय गजेन सैकियामोन। ओमफ्राय जोंहा DFOआ माबा बावगारलायबायलै बिकास ब्रह्ममोन। बिकास ब्रह्ममोनानो जोंनि हारिमोन। बिथाङाबो सिरि सिरि थुलुंगा होलाङोमोन जे जोंनि मोन्थाय दोङो बेफोरखौ नोंथांमोना नांबाय था, खारनो नाङा। जेरैबायदि फिसाया गाबबा मोननिया बिमाया आहार दौ बा गाइखेर दौ, थिग बेफोरबायदि दुखुखौ दुखु होनानैबाबो सहायनानै नोंथांमोना हाग्राखौ सिफायलांनो हागोन होननानै बिथांमोना जोंखौ फोरमायलाङोमोन आरो बिकास ब्रह्ममोना। दा बेयाव नोंसोरो गियान मथेबो जोंफोर माने रावनोबो बुङालासिनो जों मेल मिथिं जानानै जों गावजों गाव बर'फ्रा हाग्रा दाननायखौ जों सोलोंलांबाय, मा धरननि दाननांबा जागोन आरो दैदेनगिरिफ्रा माबोरै दैदेनलाङो गावसोरबो फोरोंनिमोन जोंनिया। बै PTCAनि दिनावहा PTCAनि मानसिफ्राबो बहुतखिनि मदद होलांबाय, फोरोंलांबाय जे जोंनि मोन्थाय मारमोन आरो जोंनि मोन्थायखा बेयो ओरैबायदि फोरोंलाङोमोन आरो बे सेफायनो हागोन हाग्राखौ। बिथां PTCA हानजायानो गोख्रोंमोन आरो बै हानजानिफ्रायनो फैनानै बिथां समर ब्रह्म चौधुरी मोना, सरन नार्जारि मोना जोंखौ बहुतखिनि फोरोंलांबाय। मानो होनबा माखासेया जोंजों दंफायो, माखासेया गोमालांबाय। जायफोरा गोमालांदों बिथांमोना जोंखौ ओरैबायदि जोंनि थाखाय मावनानै गालांबाय, जों बेखौ दिनै 1971निफ्राय दिनैसिम फैयै फैयै 2023 मायथाइसिम जोङो मोनफैबाय। दिनै जोङो राङापारा हालामाव गल्डेन जुबलि खुंलायनो हाबाय। दा राङापारा हालामा दख'रा हिसाबै राङापारा मोनसे बिसोरो गल्डेन जुबलि खुंखांबाय। आरो जोंनि माइनावस्रियावबो दिनै
गल्डेन जुबलि दाबावैनो खुंसिगोन जों बेसिम सफैनायनि थाखाय जोबोद गुबुन गोरों गोराफोरनिफ्राय बिथांमोना आदेश लानानै जोंनि जायगाखौ बेंनानै लाखिनो हादों बिनि थाखाय आं बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर आरो जारिमिन हिसाबै बिथांमोना दिनै जोंखौ गायसननानै गालांबाय जाम्बा जाम्थाब्लाबो लेखा फरा माखासेया गोरों माखासेया रोङा अब्लाबो बिथांमोननिसिम आं साबायखर बिनि गेजेरावनो जोंहा गोबां बायदिसिना जाथायफ्राबो जालांबाय हारिजोंबो जालांबाय गुबुन हारिजोंबो जालांबाय बा गावनि गेजेरावबो जालांबाय बेफोर जारिमिनफोरखौ जोङो बुरखांनानै गोसोआव दुखु मोनलाया मुवा दिनै गल्डेन जुबलिसिम सफैनो हानाया जोबोद साबायखर होननानै आं सानो